खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोनांथार बर' रादाबाव बरायबाय। मिजिंथियो अबुंलावरिनि अननायाव गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां। क'क्राझारनिफ्राय माइदांस्रि नार्जारि आरो अपर्न नार्जारिया भारतनि हादरारि फुटबल हानजानि बादानि थाखाय सायख'जादों। अल इन्डिया फुटबल फेडारेशनआ आसाम फुटबल एस'सिएशनजों लोगो नांनानै इन्डियान नेशनेल टीमनि थाखाय थांनाय 27निफ्राय 29 अक्ट'बरसिम जरहाट आरो क'क्राझाराव स्काउटिं केम्प एबा गेलेगिरि सायख'नाय बानजायदोंमोन। बे सायख' बादानिफ्राय क'क्राझारनिफ्राय माइदांस्रि नार्जारि आरो अपर्न नार्जारिया भारतनि हादरारि फुटबल हानजा बादानि थाखाय सायख'जानो हायो। दुखुथिया नखराव हेफाजाब खालामदों बिटिसिनि एमसिएलए अमर बसुमतारिया। थांनाय साननैसो सिगां फेसबुक एबा ससियेल मिडियानि गेजेरजों बेंटल सालबारि बाथाबारि गामिनि थागिबि बांदा बसुमतारिनि गोरिब दुखुथिया नखरनि भाइरेल जानायखौ खौरां मोननानै मैया 13 नं बियाबनि एमसिएलए अमर बसुमतारि एबा उर्फे सावरायग्रा बसुमतारिया जोमग्रा जि आरो जाग्रा आदारफोर लांना गथायहैयो आरो बिथाङा बुङोदि बै दुखुथिया नखरा रेशन कार्ड एबा जब कार्डबो गैया होननानै। दा बेनि पिसिडिसि चेयारमेनजों रायलायना थाबैनो राहा लानाय जागोन होननानै मिथिहोयो। लोगोसे एमसिएलए बिथाङा बे गोरिब दुखुथिया नखरनो न' होगोन होननानैबो खोथा होयो। तामुलपुरनि जिएनडि मिलन हाई स्कुलाव गोदानै साइन्स एन्ड कम्पिउटारखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ फिथा हास'ना बेखेवो। बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बै ओनसोलनि गोजौ फरायसालिनि फरायसाफ्रा मोजां सोलोंथाइ मोनगोन होनना प्रमद बर'आ मिजिंथियो। बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसाफ्राबो बाहागो लायो। गुवाहाटीआव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव सिसिटिवाया आसामाव रायजो जानाय ट्राइबेल माहारिनि इयुन रैखाथि आरो आथिखालाव नुजानाय जेंनाफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलाव एफसिजों लोगोसे आसामाव रायजो जानाय गुबुन गुबुन माहारिनि आफादफोरा बाहागो लादोंमोन। बाहागो लानायजों लोगोसे गोग्लैसोनाय ट्राइबेल माहारिनि जेंना जेंसि, हा-हु रैखाथि, सोलोंथाइ, राजखान्थि गासिबोनि सायाव गुवारै सावरायलायो होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोनथाव खौरां। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दावहारु बसुमतारिनो 1 लाख रां अनसुंथाइ होबाय। साननैसो सिगाङाव माखासे रादाब बिजों एबा खौरां बिजोङाव फोसावजानाय दुखुथिया मेगन नुयै दावहारु बसुमतारिनि दुखुनि खौराङा समाज बिजोङाव भाइरेल जादोंमोन। बे खौरांखौ मिथिनायनि उनाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया खौरां लानायजों लोगोसे दावहारु बिथांनो 1 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावो। दुखुथिया दावहारु गयारिया बाक्सा जिल्लानि। उन्दै समनिफ्रायनो मेगन नुयै गोबां सादजाल्ला आरो दुखुजों जिउ खुंबोगासिनो। आथिखालाव दावहारु गयारिया मेथाइ रोजाबो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो उननि समाव गोदान गोदान खौरांखौ थाबैनो मोननो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। गोजोन्थों।